Dukhanनि अबस्थाया नै बिस्रा बिखुनजोआ गल ब्लाडार अन्थाइ जादों अपारेशन खालामदों बेनि भिडिअखौ देखायदों थ' बेयाव गोजौआव थांस्रानोसै लोंखाखै सिथर गोजाहाय नै मोखांफोरानो लोगोनियासो मालायनो स्लिम स्लिमथार मोखाङा Daksana, hai bolo. Dance करके दिखाओ. सारेगामा, पता निसा. Gothau minikabainya logoa. Hospital. Dolota. Sanaiबो dolota. Biji गिदिर मोसौनाव थुग्राखौ थुना लांजाबासो. Halo. Sopirnya nih. Jebet Giani tararana bisoरो बिराद मोजां रायलायखादों नै बिसोर बिराद गियानि मोनथार आरोना बिराद मोजां रायलायखादों गथ'फोरा दहाय बै मबाइलाव अपारेशन खालामनाय भिडिअ देखायनाया बेनि सोमोन्दै खोन्थागासिनो रानिया बिबै नालाय गावनि ओमफ्राय राजायाबो माने आराम खोनासंदों आरो ओमफ्राय गोजौआवसो थांनो होबाय जोंखौ भेक्सिन लानो दिनैसो फार्स्ट भेक्सिन फार्स्ट द'जखौनो लायाखैमोन नालाय जि रायजाखाबायसो नै नायदो रायजानायखौ एसे खुलिनाङा गथ' गथाय गोनां नालाय नै जोबोद माने दल'खौनो थाखाया दल' थानो होनबाबो utpat ulet biji lana tersena lana biji lana injection turunannya biji lana kona yau tangan takmai bawa ini sih gahayaवसो खारलांफिननांगौ जालाय बेनो दुलिगोन गाहायनिफ्राय आरो गोजौ माने बै मोनसे फार्स्ट फ्ल'रावनो नालाय माने गेजेर करिडराव खामानि मावबाय थादों आरो दैनि दा
गादलिननानै गोग्लैगोन होननानै गथ' गथाय जोंखौ गाहायथिं ओंखारनानै गिदिंनानै फैयो भेक्सिनेसन एरिया माबा माबि बुंनानै बुरखाय थिनो थुखांबाय थगायजाबाय नै फट' लानो नागिरनायखौ मिथिनानै नार्स बायद'आ माने गंसे थुबावनानै देखायनो नागिरबावबायसो कितना रुपीस का लिया हो गया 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 न' सफैबाय नै मेंबाय दुखु मोनसोदों लोमजाजानो दिनानो